खालामनानै जेबो जाया बिनानाव नों बाथ्राखौ एसे बुजिनो नाजा जोनोम आरो थैनाय बे मोननैखौ सुबुं माहारिया गोसो गैयाब्लाबो गनायनानै लानो गोनां जायो थिग बिब्दिनो हाबाखौबो जोङो माब्लाबा गनायनानै लानो गोनां जायो नंगौ जोमै आइ नों दे थार खोथाखौनो बुंदो बे मोनथाम खान्थिखौ जों सुबुं माहारिया गनायना लाखानांगौ जायो बे बाथ्राखौ आंबो बुजियायै नाथाय बे बाथ्राखौ नोंसोरबो बुजिनांगौमोन सासे सिख्लाया सोरजों गोसो गोरोबनो हायो आरो सोरजों हाया बे बाथ्राखौ बुजिनानैथ' बे थांखिखौ लानाय जादों आइ जाय सेंग्राया सासे सिख्लाजों जुलिनि सिगां नांज्लायबाय थायो बे सेंग्राजों नों मालाबाबो गोजोन जानो हानाय नङा आइ जानो हागौ नोंनि फिसाजोआ माबा मोनसे दाय मावदों बिनि थाखायसो नांलायहरदोंबा नै आलासिफोरा फैबायानो खोमा र' आं लाना फैयैनि जोमै आइ नों उल्थां फाल्थां खोथाखौ साननो नांलिया जोंनि मान सनमानखौबो लाखिदो आइ आंहा जेबो बाथ्रा बुंनांगौ गैला अखोरांखौ नोंसोरनो गनायना लानो हायाखैब्ला नोंसोरनि सायख'नाय बिजामादैजोंनो आं जुलि जानोसै नैबे जाबाय आंनि आइ बेयो जाबाय आंनि बिनानाव खुलुमबाय मादै खुलुमबाय दे जिरायदो दे आयै जानाय लोंनायफोरा एसे लाहार फाहार खालामहैदो रथ' आदा जालाय लोंनायखौ खालामाबाबो जागोन जिरायथ' मादै साहा खिनिखौ लोंजागौमोन नामा आदैमोन नांलाया आं खेंसालियै बाथ्रा बुंनो आरो खामानि मावनो रोङा आं साहा आरो ओंखाम जानानै समखौ ओरैनो बारहोनो सानाखै आदसा आदैया न'आव गैया नामा गैया आफाया मैयासो डिउटियाव थांफिनबाय आरो बियो न'खरनि गासै बिबानखौनो जोंनो होलांजोब्बाय माबाफोर सावरायनांगौ दंबा जोंजों सावरायबानो जागोन थेवबो थायोब्ला मोजां जागौमोन आरो जियानो जा आं जोमैखौ फसायबाय आदै न'खरनि बिमा बिफा आरो गामिनि बैसोगोरा सानैसो मानसि लाबोफाबा हामगौमोन नामा मादै आंनि केरेक्टारा एसे आलादा जुलिखौ आंसो लागोन संसारखौ आंसो जागोन बेयाव आंनि आइ आफा आरो गामिनि मानसिफोरखौ लाबोनांगौखौ आं साना दानिया नोंसिनि अपिनियनखौ होदो फिसा बे रादायखौ जों मिथिखा होसिखासो लानाय जादों नालाय बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ बाथ्रायानो गैया मादैनि बुंनायाथ' थिगानो थेवबो जुलि जाग्रानाव एसे सोंना नायबा मोजां जागौमोन नामा बेफोरखौ नोंथांमोना साननो गोनां जेबो गैया जों गासै बाथ्राखौनो गावना सोंखानानैसो डिसिसनखौ लानाय जादों बिदिब्ला आं बे रादायखौ जाबाय होननानै सानना लाबाय जुलिनि खालारखौ थि खालामनो थाखाय आं आइ आफाखौ थाबैनो थिनहरगोन खुलुमबाय हाय सोमखोर ओइ पिंकिसि माथो हाय थेवबो साहाखौ लोंहैसै नांलायला दे दानसे समैनो जाखांबाय आं आदसा थोरै बिदिब्ला बबा जिरायनानै सावरायनोसै गोबावथारसिमोन लोगो मोनैयाबो फैदो बिदिबा ओमफ्राय खबरा बोरै सिगां जेरैमोन दाबो बिदिनो दंथ'यो ओमफ्राय नोंहालाय सोलायथारबाय माथो बिदिनोसै समजों आरो बैसोजों लोगोसे नोंनो खिन्थानोसो बावदों आं हाबायाव फैनो दाबा हले हाबा आरे गावनि लोगोनोनो खबर होनो गोसो गैयामोन नामा नोंलाय बिदि नङा हाबानि डेट फिक्स खालामथ'नाय जायाखै नालाय रावनोबो खबर होथ'नाय जायाखै गोबावजों खेबसे लोगो मोननानै आंनो नों सारप्राइज गिफ्ट होबाय माथो सोमखोर देलाय जानो गोनां अनजालिनि महरखौ नायनो आं सोर सोरनायखौ मेगन खेबखोमानानै संसार जानायनि सिमां नुदों आंनि लोगोआ र' नै बेनो मा बुं बिनिया जोमै मा नों बेखौ सिनायो नामा ओहो सिनाया आं गुबुनसो सानदोंमोन नों मबाइला सोमखोर थांथ'लायनोसै नामा आंहा गुबुनाव थांनो दङ जागोन दे साननैसोआव थांगासिनो दं नोंसोरनाव हाबानि खबरैनो जागोन दे बुंनायाबो मानि थाखाय लिंहरदोंमोन नों हाबा जासिगोन नङासै औ नाथाय सोरजों आं सिनाय मोनै गुबुन सेंग्राजों नाथाय अखराङा गैला बिनिफ्राय गोजान जाबाय आं एसेबां गोलाव समनि सोमोन्दोखौ नों बावगारनो हामारदों ना आगै बुं आगै नों बावगारनो हामारबाय ना सिगाङाव गोब्राब मोनदों नाथाय दा हानाय जाबाय आं
नोंसोरनि गेजेराव मा जादों आं जेबो मिथिया नाथाय आं बेखौ मोजाङैनो मिथिगौ जे बे जुलिया नों गोसो जानानै लानाय नङा बुंनाय आगै मानि थाखाय अख्रांखौ नागारनो गोनां जाखो थार बाथ्राखौ बुङोब्ला आं दिनैसिमहालागै अख्रांखौ बावनो हायाखै आब' नाथाय आं बिनि सिगाङाव बेखौ बावनायनि एक्टिं खालामबोगासिनो दं बिनि एसेयावनो रागा जोंनाया जोंखौ गोजान खालामबाय आं बहा थांदों मानो थांदों बेफोरखौ लानानै बुंहरनाय आरो सोरजोंबा वाइटिं मोनोबा रायहरनाय बेफोरखौ खोनानानै आया आंखौ जुलिनि रादायखौ गुबुनजों खायो बेफोर मोजां मोननायाव जाखायो आगै आंनि मोनदांनायाव अख्रांनि जेबो गोरोन्थि गैयामोन गावनि मोजां मोननायखौ जायबाबो मोजां जाजानो लुगैयो बे बाथ्राखौ आंबो बुजियो आब' नाथाय आं न'खरनि मानसिफोरखौसो बुजिहोनो हायासै थ' आगै आं नोंसानिसिम थांनि मादैखौ आं मोजाङैनो बुजायना होगोन नाङा आब' गावनि फिसानि बुंनायखौनो बुजियासैबा गुबुननि बुंनायखौ बहा बुजिनो उननि बाथ्राखौ नों सानना नायदोंना आगै जुलि जाय हिनजाव माहारिनि जोबथा सायख'नाय लामा जाय लामायाव नों आगान होखांनायनि उनाव बे लामानिफ्राय नों गिदिंना फैफिननो हानाय नङा गावनि जोनोमगिरि बिमा बिफायानो फिसानि गोजोनखौ सेख'नानै खोमसि लामाजों नारथ्रहरबायबा आंबो बे लामाजोंनो आगान सुरलांनांसिगोन नों गोबां लोरबां आगै जोंहाबो मोन्थाय दङ बे लामाखौ सायख'ना लानायनि मा नों गोजोनै थानो हामारगोन गोजोनखौथ' आं मिथिला नाथाय अख्रांखौ बावनो हानाया आंनि थाखाय गोरलै जानाय नङा बेनिखायनो आं बुंदों आगै दाबो सम दङ दा सम गैला आब' गोबां गोबाव जालांबाय आंनि आरो अख्रांनि थाखाय बेखिनि बाथ्राखौ बुंनायनि थाखाय साबायखर आब' अख्रांखौ दुखु होनायनि साजाखौ आं सानसे मोनखासिगोन आं आखाइ खबजोबनानै खावलायदों आब' अख्रांनि बाथ्राखौ सावरायनो आंखौ दा लोगो हमसै आं आइ आफा आरो आदानि सायख'नाय लामाजोंनो आगान सुरलांनोसै आरो गोजोनै थानो नाजानोसै जुलि जामारसिगोन अब्ला साननानै लादो जाबाय गोजोनैथ' थानो हागोन नङासै नाजानोसै दुखु जायोब्ला नोंखौ कल खालामगोन नों मिनिहोबानो जाबाय जुदि नोंखौ मिनिहोनो थाखाय आं बेयाव गैयाब्ला मानो जेबो नङा दे जुलिनि इनभिटेसन कार्डखौ नोंनो गिबि गथायग्रोनाय जाबाय सोमखोर जोबोर मोजां मुं जोमैया अख्रांजों गोरोबनो हायासै अख्राङा जोमैनि बेसेबांबा गोजौआवसो थाखायो जोमै बिसोर मोननो हास्थायलायबाबो मोगथाङाव जाफुंलायखाया आंनि जुलियाव नुजाहैनो हागोन ना नों नाजानोसै गोहो दिहुननो हागोन ना हाया आं नेनानै थागोन जुदि आं नोंनि जुलियाव नुजाहैनो हायो अब्ला साननानै ला आं गोसो सोलायनो हाबाय आरो जुदि आं जुलियाव नुजाहैनो हाया अब्ला साननानै लादो आं नोंखौ बावगारनो हायाखै गोबां सोलाय सोल' जालांबाय जोंनि साननायफोरा आं दाबो सोलायाखै जोमै आं सिगांनि अख्राङानो आं थांनोसै अख्रां गोबाव जाबा न'आव नागिरबाय थागोन जोमै नोङोथ' आंखौ मोजां मोननो फोरोंदोंमोन नाथाय दिनै नोंनो आंखौ नागारग्रोनानै गुबुनजों जुलिनि रादाय खानानै आंनो दिनै जुलिनि इनभिटेसन कार्डखौ गथायबाय बिनि थाखाय जोबोद साबायखर जोमै नाथाय आंनि गोसोआ दासिमबो गनायना लानो हायाखै जोमै नाथाय फंसे बाथ्रा जोमै जुदि नों माब्लाबा आंखौ गोसोखाङोब्ला नों नागारलांनाय बे बुब्लियाव आंखौ नागिरनो फै आं अराय सम बेयावनो नेनानै थागोन आगै, आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। आं नोंखौ जेब्लाबो अराय सम अननानै थागोन। आं नोंखौ जेब्लाबो अननानै थागोन। आं नोंखौ जेब्लाबो अननानै थागोन।
मा जाखो जोमै माथो गाबनासो फैखो आरो सोरमोन बे अखोरां बेनि मुङा नाथाय नों गाबनासो फैबाय जे आं नोंनो बे बाथ्राखौ फोरमायनो गोहो मोनाखैमोन सोमखोर बे आंनि मोजां मोननायमोन नाथाय आं दिनै बेनिफ्राय गोजानाव फैबाय बे बाथ्राखौ रादायनि सिगांनो आंनो फोरमायनांगौमोननो आइ आरो आदाया आंनि बुंनाय गोहोखौ खोमाना दोनदोंमोन सोमखोर नाथाय आं दिनै बेखौ बावगारबाय मोजां मोननायाव बावगारनो हानाया एसेबां गोरलै नङा जोमै दे गाखोदो आं नोंखौ दोनहैसै बुं मानो लोंग्रामोन बारा सम गैया आंहा मा नों आंनि थाखाय सानसे समखौनो दिहुननो हाया नामा एसेबां रमान्टिक जायाबाबो जागोन दे बुं मानो लोंनाय सोमखोर नों आंनि फंसे बाथ्रा लाखिनो हागोन नामा हुदायानो गैया आंहा हिनजावफोरनि बाथ्रा लाखिनाय थेवबो नोंनि बाथ्रा खोनासंनि दे बुंलाय सोमखोर जानो हागौ आं नोंनि अननायखौ बुजियाखै मानोना आं दिनैसिमबो नोंजों गोसो गोरोबनो हायाखै बे बाथ्राखौ बुंनो थाखाय आंखौ बिसिम लिंहरबाय नङा आरो बुंनो गोनां गोबां बाथ्रा दंबावो बुं थाबैनो दा आंनि मुदा बारा मोजां नङा सोमखोर आं नोंखौ आखाइखौ बिनानै खावलायदों नों जों सानैनि जुलिनि रादायखौ आइ आफाजों रायज्लायनानै फेलें खालामदों मा सानगोन नों जेनेबा आंखौ बे जुलिया आं हारसिं गोसो जानानै खानाय नङा नों गोसो गैया नों बुंना लाबानो जाबाय मा सानदों नामा नों बे रादायखौ आं सिफायनानै दायनिगिरि आं जाथों आं बिनि थाखाय बुङाखैमोन सोमखोर मानोना आं अख्रांखौ आंनि गोसोनिफ्राय दासिमबो गोजान खालामनो हायाखै बावगारनांगोन बेखौ नों बावगारथारनांगोन आरो जुदि बावगारनो हाया गासिबो उल्था जाजोबगोन जेन आं बे बाथ्राखौ नैथि खेब खोनाफिना माथो नों बबा थांसिगोननो गाबोननो मानि थाखाय न'खराव माबाफोर उसुबिदा जादों नामा मोजाङै दंना खबरफ्रा आं नोंनाव माबा सोंदों बुं मानि थाखाय न'आव थानानै गोसोफोरखौनो गोजोन मोनला माथो बेसे गोबावनि थाखाय थांगोन बिनि फिननाया दा आंनावबो गैया खैथासोआव दं ट्रेना गाबोन फुंनि 9 रिंगायाव दं मोजाङै थां ट्रेनाव गोबां मोजां गाज्रि मानसि थायो आरो गावखौ थाल लानानै था ट्रेनाव फाननाय गासै बेसादखौनो जालाबायनो नाङा आरो थांनायनि सिगां आंखौ खनसेल' बुंलां आं नोंनो जाग्रा बेसाद हरफानो नांलाया दे आंनि थाखाय एसेबां खस्थ' खालामनायनि नांलाया आरो गोजानाव थांनानै सिखर सिखारा सोबबाय थानो नाङा आंनि गोसो बियो आंनि गोसो बेफोर बाथ्राखौ बुंबाय थानांगौनि जेबो गोनांथि गैया आं मोजां मोना फंफ्रोमबो बाथ्रायावनो खालि रागाल' जोङो नों एसेबां रागा जोंलायनाय आं मा बाथ्रा बुङो आरो आंबो सासे मानसिसो आंहाबो गोसो दं आंबो दुखु मोनो एसेबांथ' जुदि मोजां मोनोमोनब्ला आंनि मानो फंसेबो बाथ्रा मानिया नों गासैबो बाथ्राखौ मानिजोबनो हायाथ' आं माथो नोंनि बाथ्रा मानियानो नोंनि बेफोरबायदि रागानि थाखायनो नोंनिफ्राय गोजान जानो गोनां जाबाय थेवबो गोसोआव दुखु दं नोंनि फारसे आंनि फारसे जुदि अननाय मोजां मोननाय थानायमोनब्ला नों आंनिफ्राय गोजान जालांनाय नङामोन नों बुजिया अख्रां आरो नों बुजिनोबो नाजाया नोंनि बेफोरबायदि नंखाय बाथ्रानि थाखाय नांलाय हरबाय थानायखौ आइया खोनानानै आं नोंनिफ्राय गोजान जानो गोनां जाबाय नोंनि बाथ्राखौ दिनै दिहुननो हायै जालांबाय आं जों हौवा माहारिनि लाइफआ मा मिथिगौना जों गाबनानै मेगनजों मोदै बोहैहोनो रोङा बे मोदैखौ जों गोरबो सिङावनो बोहैहोनो गोनां जायो गावनि दुखुखौ लाखुमानानै गुबुननि सिगाङाव मिनिना दिन्थिनाय आरो न'खरनि सिगाङाव गावखौनो स्ट्रं खालामनानै दिन्थिनाय गोबां खस्थ' जायो जोमै बेनिखायनो जों एसे बाथ्रायावनो दुखु मोनो आरो एसे बाथ्रायावनो रागाबो जोङो आंबो बुजियो अख्रां नाथाय सिख्ला मानसि जानानै गासिबो बाथ्राखौनो मानिजोबनो हाया
बेखौ नोंबो बुजिनांगोन जाबाय दे जेबो नंला नोंनाथ' खालि बाथ्रायानो बिदिल'खा मालाबाबो बुजिया आंखौ माबा मोनसे बाथ्रा बुंबा खालि जाबाय देयावनो जोबो थांदो आंखौ हारसिं थानो हो आं फंसे बाथ्रा बुंगौमोन आरे थां बुंनो आङो रलाय गारिया लाखिथ'लाय मा जाखो बैयाव सासे फाग्ला मानसि नुहरदों आं बेनो जाग्रा होना फैनि नों थाथ' अख्रां नों सोर जोमैसो माथो फाग्ला बायदि मा जालाबायखो नों औ दाना मानसिफ्रा आंखौ फाग्ला होननानैसो बुङो ओइ मा जादों नों गावनि आलुखौ मानो बेबायदि खालामना लाखो आयना नायिया गोबावथार जाबायना आंबो महरफ्रानो साइज गैथारला खोमालायना आङो ओइ जोमै ओइ फैसा हरलाय आंनो फैसा 50 थाखा हरलाय जौ लोङैनिलै आं फैसायानो थाइसेबो गैला जोमै नों माखौ गाबबायसो आं गाबनाय मानसिफोरखौ बारा मोजां मोनालै जोमै मानो सिखाव जाखो फैदो थांसै सोमखोर नों थौबोलाय नै जाग्राया हायाव गोलैदों आं गोदान लायना होफैनो दे थाब फै आं ससेयाव नेनोसै होमबा फिथाइ मोना बियो नोंनि फिथाइ जोबोर खाफाल गोनांथारलै मालाय अखोरां गोबां गिदिर गोरोन्थि जालांबाय आंजों हायोब्ला नों आंखौ निमाहा होदो गोरलै नङा नाथाय बिदि जिउखौ लानानै थांना थानाया जाय जों अराय समनि थाखाय सिमां नुदोंमोन बेनो जुदि नागारलाङोब्ला आं नाथाय दा गोजोनैनो दं जोमै आं गोजोनैनो दं नोङो बुंदोंमोन नङासै आंखौ नङाबा थांना थानो हानाय नङा होननानै नों थारखौनो बुंदों जोमै दिनै बैफोर बाथ्राखौ सानैनो आं दिनैसिमबो थांनानै दं सम आंबो बेखौनो साननानै गाबो बुहुमनि गासैबो आं मोजां मोननाय बेसादानो आंनि जानगाराव थांजोब्बाय दिनैसिमबो नों आंनि अननायखौ बुजियासै जोमै आं नोंखौ मानो रागा जोङो आं नोंजों मानो नांज्लायो आरो बे नांलायनायाव बेसेबां अननाय दंमोन आंनि बुजिनायाव गोबां गोरोन्थि जालांबाय नाथाय दिनै गोबां लेट जाबाय दा आं नोंनि बेसेबांबा गोजानाव फैबाय जेराव नों आंखौ नागिरब्लाबो मोननाय नंला आं नोंखौ दासिमबो मोननो हास्थायो जोमै गोजान जादो नों आंनि गोजानाव थादो आं हाबा जाबाय गंसे न'खरमोन दा गंनै न'खर जाबाय मोनसे गोसोमोन मोननै गोसो जाबाय आरो आं दा गोजोनैनो दंसै नों बे गोजोनखौ सेफायना होनो दा सानसै प्लिज